Hello guys, welcome to my YouTube channel. जों दिनै बास स्टपआव दंफैयो। माने बेयाव सासे लोगो फैगोन निलरनिफ्राय, माने आसामनिफ्राय फैदोंमोन आरोना, निलराव थांबाय। निलरनिफ्राय दा माने इयाव फैसिगोन चेन्नाइआव। दा जों इखौ लांफैदों। नायलाय माथो लोगोफोर भिडिअखौ चेन्नाइनि बास स्टपआ माबायदि। सोरबा नुखांबायबो जानो हागौ, नुयिफ्रा नायलांदो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर। बिराद गिदिर लोगोफोर चेन्नाइनि बास स्टपआ गिदिंख'नोनो हागुलाया। ए बास स्टप नांगौ मादाबाराम होनो लोगोफोर, मादाबाराम चेन्नाइनि। आरो बेनिफ्राय गिदिर गिदिरसिन बास स्टपबो दंबावो। बेफोरो साबसिन आरोना। बेबो गिदिरानो। नायलाय माथो लोगोफोर भिडिअखौ। मोजां मोनदोंबा कमेन्ट लाइक खालामनो दाबावथार लोगोफोर। नेगासिनो जों दा बास स्टपआव मोनफैयाखै। सोरांलायसिगोन, जों हरनिफ्रायनो नेदोंमोन। दा सोरांसि जागुलायबाय। दा माब्ला मोनफैगोन मिथिया, खैथायाव मोनफैगोन। दा फैगासिनोसो, ओरैनो 1 घन्टासोनि लामा दंबावो होननासो बुंबाय माथो। एबार गासिबो बास स्टपनि बास लाखिग्रा गोजा, गावबागाव नाम बाय नाम लाखियो बासखौ। ओमफ्राय दा बासफ्रा गैया आरोना, खम। दा फैगासिनोसो, माखासे खारलांजोब्बाय। दा फैबाय थागासिनोबो। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ। मोजां मोनोबा लाइक खालाम दाबावथार। नै इथिंजाय रुम गोजा, रुम भाराबो थानाय इयाव। मानसिफ्राबो मोनाना बारा गैया, खम। दामाने बास फैबासो मानसिफ्रा इदिनो बुरजा जागोन। दा हरबोना एसे खम, दासो सोरांनो नागिरदों, एसे सोरांहांबाय। इथिंजाय रुम बायदिसिना थाग्राबो दं। बासखौ गोजौआवबो दोनलायलाङो इनि। बासखौ गोजौआव थिखोनानै दोनो, लामा दङ इथिंजाय। गोजौआव बास दङ, दा नुहुरजोबा आन्दाय जायो। गोजौआव थिखोना दोनो। इथिंजाय टयलेट थांग्रा, जों दा माने टयलेटाव थांनो नागिरदों आरोना। दा जों थांनानै फैखांबाय लोगोफोर टयलेटाव। एसे बेरायबावनोसै जों बास स्टपखौ। इथिंजाय रुम थाग्रा, टिकेट बायदिसिना दानग्रा। गोजौआव रुम भाराबो होयो खोमा इयाव। दाबो मोनफैया लोगोआ, बेटारिया चार्ज गैला। भिडिअखौ बानायजोबनो हानाय नंला लोगोफोर, बे मोनफैनायखौ देखायनो हानाय नंला। सुइस अफ जासिगोन मबाइलाबो। बाय।